Baca. Operin जाखाबाय दा ना? लोगोफोर जोङो दिनै मोनसे जायगायाव थांनो जों रेडि जादों स' जों बहा थांगोन नोंथांमोना नायदो जोंनि गेजेरजों आं गासिबो देखायनाया रेडि लोगोफोर जों बिदि लांखाबाय नै लोगोफोर दङ नै फुरा बिजि माने लोगो हमहैगोन खादोंथ' माने थांनाया थांगोन सबायाव मिथिगौ बाट माने एलार्टआव दंखाबाय आरोखि नै थांगासिनो दङ होननानैहाय नै बिदिले नालाय आवगायदिनो बिदिब्ला आंखो स्टार्ट बे जाबाय लाइमुथि बाजार बेयो बुधबारावहाय माने बाजार जायो थ' बेयावनि गोबां मानसिफोरा आंखौ सिनायला आं बेयावनिनो मानसिमोन आं बेयावनो गोबाव संसार जालांनाय मानसि नै ओरै लामा मै थाङो ओरै थाइसौगुरि मागुसुरि थाङोमोनलै खोमालै आंबो फैया गोबावसै ओइ मोनै आदसा बे दखानाव जोंनो फार्स्ट फैयोमोन दखाना देरजोब्बाय नै सोलायजोब्बाय थान्दा लोंलाबायनोसै नै एसे दखान दं नै हेल' लोगोफोर दायो आङो जि ओंखारबोदों बे जाबाय लाइमुथि स' गोबाङा मिथिगौ आरो गोबाङा मिथिया दा बेयावहाय मोनसे जागरन सभा जादों दा बेयाव जागरन सभा जादों आं दा बेयाव नुजाफैदों स' आं दा गासैखौबो नोंथांमोन देखायनो नैबे दङ जाहैबाय नैबे जा देखायदों बे जाबाय लाइमुथि बाजार बेनिफ्राय आरो सिगां दं जाहैबाय जि प्रग्राम बे प्रग्रामा जागासिनो दङ दा आङो आवगायनानै आङो Baca. Operin जाखाबाय दा ना? मेन गेट बियो दा जोंनि प्रग्राम बे प्रग्रामा जागासिनो दङ दा स्पेसियेल नाम्बार खनगासिनो दङ आङो बिदिब्ला गासै बेखौ आं बाहागो लागिरिबो गासैखौबो आं नोंथांमोन देखायनानै आङो देखायगासिनो दङ बाचा बे जों फुटबल पिकनिक बे मेन टपिकखौ लानानै माने नैबे लाइमुथि एरियायावहाय जागरन सभा खुंगासिनो दङ दा बेयाव सफैदों बे जि सार्भिस बे सार्भिस जागासिनो दङ आं हागौमानि नोंथांमोननो शेयार खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय जिसु ख्रिस्टखौ गावनि बासायगिरि होननानै आजावना लाबाय जेब्ला जोङो दैयाव बाप्तिस्मा लाबाय बे दिनाव जोङो बेबायदि प्रतिज्ञा खालामो दिनैनिफ्राय आङो जिसु ख्रिस्टखौनो गावनि बासायगिरि होननानै आजावना लाबाय बिनि बोसोन बायदि आङो थाबायनोसै इसोरनि बोसोनखौ आङो पालन खालामनोसै जोङो समायखिरा लायो इसोरजों प्रतिज्ञा खालामो जाय प्रतिज्ञा खालामनाया जेरुसालेम मन्दिरा जेरैबायदि बायफ्रुदों दिनै जोंनि प्रतिज्ञा खालामनाया बायफ्रुलांजोब्बाय अनजाग्रा फोथायारिफोर जोङो प्रतिज्ञा खालामदोंमोन इसोरनि बोसोन बायदि ख्रिस्टियान जीवन जापन खालामगोन इसोरनि बोसोन बायदि थाबायगोन जानाय लोंनाय सोबनाय खालामबावनाय नंलिया सानफ्रोमबो गिर्जायाव फैनानै हाबगोन प्रार्थना खालामगोन समायखिरा लादोंमोन नाथाय बे समायखिरा लानायफ्रा जेरुसालेम मन्दिर बायनाय बायदि दिनै बायफ्रुलांजोबनायखौ जोङो नुनो मोनदों जेब्ला जोङो हाबा जादोंमोन गोथार जुलि जानाय समाव जोंनि रेभारेन्डफ्रा आखाइ दैखांनानै हौवा आरो हिन्जाव समायखिरा लाहोयो आरो बुंहोयो जेब्लासिम आंनि हिन्जावा एबा बिसाया थैनाय नङा आरोबाव माब्लाबाबो जों आलादा जानाय नङा सान्थियै सासेया गुबुन सासेखौ हेफाजाब होगोन होननानै जों प्रतिज्ञा खालामो नाथाय दिनै गाबोन गोबां नखरा दिनै गावस्रालांनायखौ जों नुनो मोनबाय गोबां नखरा दिनै गावनि गथ' गोरलैफोरखौ गारनानै गुबुन बिसाय लाहैनाय गुबुन हिन्जाव लाहैनायखौ जोङो नुनो मोनदों मा प्रतिज्ञा मोनबोनाय मा समायखिरा मोनबोनाय ना दसे समनि थाखायल'मोन ना सैताननि फान्दायनायाव दिनै जों गोग्लैबाय जेरैखि जाया मानो अनजाग्रा फोथायारिफोर
Baca. Opening जाखाबाय दा ना? जोंनि प्रग्रामा जोब्बाय दा प्रग्राम जोबखांनायनि उनाव गोबां मानसिफ्रा होंगो दोंगो ओंखारबोगासिनो दङ आंबो लामायाव नेगासिनो दङ बेनिफ्राय जोङो एसे बेरायनायनि उनावहाय जोङो न' फारसे रौना होफिननायनि अनगायै जेबो गैला नै बेनो जाबाय लाइमुथि टाउन गोदो आं बेयावनो थायोमोन रंजा बाजा डेभेलप जाजोब्बायलै लाइमुथि टाउना बहुत जौगानायखौ नुबाय लाइमुथि टाउन बैयावहाय थाखा फवाल' औ बिदिल' आच्छा लोमसावलायनाय मानसियानो जाहैबाय लाइमुथि बाजार दा बे लाइमुथि बाजाराव मोनसे जागरण सभा जादोंमोन बे जागरण सभायाव आङो गोबाव सम 2010-11आव बे लाइमुथि एरियायाव आङो फैदोंमोन ओमफ्राय बे समावहाय बेयावनि माखासे बाजारफ्रा बेबायदि नङामोन नाथाय दिनै फैनानै ओरैबायदि चेन्ज जाना फैबाय बाब आगोलनिख्रुइ दा अनेक माने गासैबो बिथिङावनो सोलायनायखौ आं नुनो मोनदों दा होंगो दोंगो मानसि ओरैबायदि मोजां थारमाने सिगांफोरनिख्रुइ चेन्ज जादों दा बिदिब्ला जोङो न' फारसे आवगायनायनि लामायाव होमब्ला जोङो थांबाय खुगा होथेबाय बेरायबाय रंजाबाय इन्जय खालामबाय सेंग्रा मानसि बियो एसे सिख्लाफोर नायबाय बिदिनोसै जाहैबाय सोरबाफोर जुदि आंनि फल'सफोरा बिथांखौ एसे बायदि बायदि डट कमला आन्दार प्रिकेट फर कमेन्ट बिथांनो कम्बल नांगौनो आच्छा बिदिब्ला जोङो ओंखारबाय लोगोफोर थांनोसै भिडिअखौ दोनथ'वाखै जों थांबाय थागोन कन्टिनिउ थारमाने ओरैबायदि गिदिंलांगोन जोङो लाइमुथिनिफ्राय डाइरेक्ट लाइमुथिथ' गोबोरखि ना मा होनो आयना खानजं गोबोरखि माबा दङ आरोखि गोबोरखिबो दङ गोबोरखिनि खाथियावनो आयना खानजं दङ बेनिफ्राय माखासे लेटेस्ट माने बाजारफोर दं आरो जों बेखौ लाइन नोंथां माने आं एसे देखायलांनि माने गारि सा सासे आरोखि बिदिब्ला लोगोफोर जोङो फुरा बेरायगासिनो दङ गिदिंगासिनो दङ जोङो लाइमुथिनिफ्राय जों फैबाय जिया दखान दानि गोदान मुङा जाहैबाय देलायस्रि बाजारनिफ्राय जों फैनानै जों फैगासिनो दङ आयना लाइमुथि एरियानि आगोलाव फैनानै बाजार जाहाबदो नैबे जाबाय खानजं नायो नायना खानजं लोगोफोर दिनै सानसेनि गेजेराव लाइमुथि सोरां बाजार जिया बाजार आयना खानजं साफा माने जों गिदिंजोब्बाय दा नैबे आयना बाजारमोन दा आयना बाजाराव गिदिंबाय साहा पानि लोंबाय दा बेनिफ्राय जोङो थांसिगोन बेनोसै नै आयना बाजार आयनानिफ्राय बा आयना खानजंनिफ्राय मा दंबाव थाव इरि दंना गैया बाजाराबा थाव बाजार माबा बाजारनो जायखिजाया गाइस बिदिब्ला थांबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनि दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बिदिनोसै दिनै सानसेनि गेजेराव जोंनि गानि जि नुबाय बेखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय बा देखायबाय आयना खानजङा महा नोंसोर आंनि जों मिथिबाय लोगोफोर नेक्स्ट